खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि गोदान बे ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर आं दा बिफां गायनो नागिरदों आं नै कमला काश्मीर कमला आरो नैबे काश्मीर सुमफ्राम बर'नि सुमफ्राम होनो रायजो राजानि दं। बेखौनो नोंथांमोननो एसे गायनायखौनो एसे खिथानो नागिरदों। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। एसे लायनि गोबोरखि हायां गैला बेखौ दा दानस'नोसै आरो ना। ओरै साइडआव आनारसबो दं जाहैबाय। गाइस मोना देरबा जाफैनो हागोन आंजों कन्टेक्ट खालामनानै। गाइसमोन नोंसोर मोजां नुखादों दा दिनै मा दे गाइसमोन? गाइसमोन बेयो मोनसे खोन्थाबावसै नोंसिनो ओमफ्राय बे मुलि बे सुमफ्रामनि बिगौआ बडि देरनायनिसोमोन। बेखौ बख'थार उनथिंनिखौ जौहोरा बिदि उनथिंनि जौबाथ' ओरै गोजौनांगौ। गाइसमोन नै रेडि।
साबस्क्राइब खालाम गाइसमोन बिनि चेनेलखौ आरो दिनै बिथांमोननि बिथाङा थांना थांबाय नों फंनैसो बुंबाय ओमफ्राय गाइसा सहैनाय नंला थांजानायालाय दावराव दावसि जायोबा बिरादनो जाबाय गाइसमोन नै नायनानै लानो हागोन ओरै फांनै आरो नै बेखै नांसिगौ गाइसमोन आरो नै ओरै मैगं थाइगङानो अयथासार आरो सारि सारि नोंसोर फैजोबनो हागोन जाफैनो गाइसमोन आरो नै गाइसमोन लांफैनो हागोन बिरादनो थाखाल' आरोखि गाव सिला जोबनो हागौ